हाय हेल' लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय थाबाय। आं दिनै गोबां समनि उनाव मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जागोन दाउराइ दाउनि आरोना। नोंथांमोननो आं बोरैहाय देखायनो हायो दाउराइ दाउखौ नोंथांमोननो मोजां रोखोमै आं देखायलांनो नाजागोन। दायो आं थांनोसै आरोना जायगायाव, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना। स' नै लोगोफोर बेहायनो दङ दाउराइ दाउआ, नै नुदों दा नङा होमबा? नै बेहायनो दंजोबो आरोना। सान्दुं गोसा जादों बेहाय, सान्दुं गोसाखाय बिसोरो बे दंफां सिङावहाय जिरायनानै दं आरोना। जो जोलाबो दङ आरोना बेवहाय, जो जोला मिक्स दङ, जोलाबो दङ जोबो दङ। नोंथांमोना जास्ट भिडिअखौ माबायदि नुदों, माबायदि मोनदों, नोंथांमोना भिडिअखौ कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना हर। आरो बेबायदि भिडिअखौ नोंथांमोना नायनो मोजां मोनो ना मोना, नोंथांमोना कमेन्ट खालामहर। जुदि नोंथांमोना भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला आं आरो बेनिख्रुइबो साबसिन भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय लाबोबाय थानो हायो आरोना। बिदिनो दाउराइफोरनि, दाउसिन दाउलाफोरनि, जिब जुनारफोरनि भिडिअखौ आं नोंथांमोननि सेरावहाय अरायबो लाबोबाय थानो नाजागोन, मोजांनिख्रुइ मोजांसिन। नै इसोरो बेहायनो दङ ज'नो जिरायनानै, सान्दुं गोसाथार नालाय ओंखायनो बेहायनो ज' दं आरोना बिसोरो। जोलाबो दङ जोबो दङ आरोना बेहाय। नै बै सिगांनि मासेया, नैबे मासेया जो आरोना बेयो, जोनिफ्राय नैबे मासेया जोला। मानो होनना बुङोबा बेनि महरखौ नैबे गोदोनायाव एसे बिनि कालारा ब्लु कालारनि जायोना, बेयावबो एसे हमदां हायो आरोना जो जोलाखौ। सान्दुं गोसाथारखायनो बिसोरो ओरैबायदि दंफां सिं सिं हाबसोनानै थायो आरोना। बोथोरा बिराद सान्दुं गोसाद्राय जादोंना दायो साननैसो, ओंखायनो मा खालामगोन मा मागोन बिथांमोना एखेबारे दंफांनि सायाव थाबाय थायो आरोना।
खाथियाव सोरबाफोर डिस्टार्ब खालामफैयोबा ओरैबायदि रागा जोङो आरोना बिसोरो सौनो गोसो जाखायो एखेबारे होसोखायो बेनि स' लोगोफोर नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै बोरैहाय मोनखो आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजां मोनबाय नै दायो आंनि खाथियावनो दं आरोना बिसोरो गिनानै खारजोब्बाय आरोना नै बिथिंबो दङ सिङावहाय स' लोगोफोर नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जानो हागौ जायफ्रानोखि आंनि चेनेलावहाय गोदान नोंथांमोनखौ चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय आरोना होमबा आं बेखिनियावनो दायो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर बाय बाय।